Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। दिनैहाय आं नोंथांमोनजों दख'ना शेयार खालामगोन बे भिडिअ'आवहाय जायफोरा दख'ना मोजां मोनो नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासिम नाय। माने दख'ना सफैनानै दं दाख्लै बावैबो आङो होदोंमोन ना जे दख'ना जायफोरनो नांगौ अफारावहाय मोनगोन होननानै बुंदोंमोन ना। दिनैनाबो इसिबां बारा दाम नङा, अनलि रुपिस 1600नि दाम। बेलेग बेलेग दामा नोंथांमोननो जायखौ नांगौ बेखौहाय फट' माने जिबायदि नांगौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बिसोरनो फट' देखायहरनानै बिहरना लाबानो जाबाय आरो। स' नायलांदो भिडिअ'खौ, ओमफ्राय आं स्क्रिनावहाय कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होदों। नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालाम जायफोरनो दख'ना नांगौ। स' दाना फैदो भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। आं दख'नाखौ एसे एसे देखायलांदिनि, नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो भिडिअ'खौ। स' नायना लादो लोगोफोर, दख'नाया बेबायदि हाजो आगर कटननि दख'नाया। ओमफ्राय नोंथांमोननो मा गांसे कालारखौ नांगौ कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना कालारखौहाय बिहरना लाबानो जाबाय। कालारा गोबां बिराद बुरजा कालार दं, भेराइटिस। माबायदि कालारखौ नांगौ नोंथाङा बे कालारखौहाय स्क्रिनशट खालामना लानानै बिहरबानो जाबाय। आं नाम्बारखौ होना दोनखादोंना नोंथांमोननो, बे नाम्बारावहाय थांनानै कल खालामबानो जाबाय। वाट्सएप नाम्बार बियो, ओमफ्राय प्लास कन्टेक्टबो खालामनो हागोन। स' मा मोनसेखौ नांगौ कल खालामनानै नोंथांमोना बिहरबानो जाबाय फट'खौ देखायहरनानै। बे गांसे रेड कालारनि नै बिराद समायना, बिराद मोजां नुदों बे कालारखौबो। मा गांसेखौ नांगौ नोंथांमोना बिहरना लाबानो जाबाय। नै ब्लेक कालारनि दं, ओमफ्राय बेखौहाय बेबोथ' रेड कालार बायदियानो, डिप आरोना बेयो। स' नोंथांमोना माबायदिखौ नांगौ बिहरना लाबानो जाबाय। स' आरोबावहाय मोनसे डिजाइन दंबावो, बेखौबो आं नोंथांमोननो देखायखानानै होनि। बेबो कटननियानो, जास्ट बिनि बिबारफोराल'सो एसे बेलेग, आगराल'सो एसे बेलेग आरोना। आगरनि डिजाइनाल'सो एसे बेलेग, जिया एखेयानो मोनदां, मोननैबो कटनानो आरो मोननैबो। बेयावबो भेराइटिस कालार दं, नोंथांमोना कल खालामनानै बिहर अब्लानो मोनगोन। स' थाब थाब कल खालामबानो जाबाय, मानोना बांद्राय गोबाव थाबाय थाया नालाय, बिराद थाब थाबनो जोबो बिनि दख'नाया। बेनिखायनो नोंथांमोना जायखौ फसायदों बेखौहाय स्क्रिनशट खालामना लानानै कालारखौहाय बेखौ नांगौ होननानै कन्टेक्ट खालाम। ओमफ्राय प्लास बेयावहाय माबा मोनसे नोंथांमोननि कालार नांगौ गैयाब्ला बेखौबो सोंहरना लानो हागोन नोंथांमोना। स' थाबैनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय। स' लोगोफोर, बेखिनियानोमोन दिनैनि दख'नाया। जुदि मोजां मोनदोंब्ला थाबैनो कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोननि नांगौ बायदि दख'नाखौ बिहरना लानो हागोन नोंथांमोना। खाथि खाथिनिखौथ' हम डिलिभारि बिसोर हैखायो, न'आव थांनानै होयो। ओमफ्राय बिस्रानि न'आवहाय थांनानै गोसो बायदि बासिनानै लानो हागोन आरो नोंथांमोना। स' थाब थाब कन्टेक्ट खालामनानै बिहरना लाबानो जाबाय। स' भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन। नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होदो। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। स' बाय बाय, सि इउ इन द नेक्स्ट भिडिअ।